बिक्रमा सोर बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ। गथिखे बिक्रम बुंनायजों बिटिसिनि राजनितिका गिदिंगोन। बिक्रम बुंनायजों जोंनि बिटिसिनि बिभिन्न जाथि गस्थिनि समस्या जोबगोन नामा? बिक्रमा माबायदि राजनिति खालामदों? आंथ' बेखौ राजनितिखौ नुफेराखै। बेथ' जोंनि बिपिएफनि नेताबो नङा। आं जि समसिम बिपिएफआव दङमोन, बेयो बिपिएफनि नेताबो नङामोन। आं डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौ आङो। सेन्ट्रेलावथ' गैखाया, सेन्ट्रेलावथ' गैखाया, डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौमोन आङो। गाव हादरनि बिपिएफनि दैदेनगिरि होनना बुङो। बेथ' दा बिपिएफनि नेताफोरनिसो खोथा। बे खोथाखौ जोंहा रिहन दैमारि आदानाव सोंनांगोन जे रिहन दैमारि आदाया जेबो बुङाखै मोनसे इसुनि सायाव, रबिराम नार्जारिया बुङाखै, इमानुवेल मुसाहारिया बुङाखै, जोंहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि मोनहा बुङाखै। बिसोरनो सिनियर मस्ट लिडार, दिनै बिपिएफआव भाइस प्रेसिडेन्ट गोजा। दा बेवहाय बिक्रमासो माने स्पक्स पार्सन बायदि बुंनाया बे बिपिएफ पार्टिनि थाखाय बेसेबां प्रजज्य, बेसेबां माने गुरुत्वपुर्न, बेखौ नायनांगोन। सार, एक्स एनडिएफबिफोराव बिथांनिफ्राय दिनै गोदान आफाद, राजखान्थि आफाद दाफिननायनि मोनसे। आं बिनि सायाव, बिटिसिआव राजनैतिकनि लामाया सोलायलांगासिनो दङ आरो आगोलनि राजनिति परिस्थिति, दानि राजनिति परिस्थितिया कमप्लिटलि आलादा। ओंखायनो जि दोलोआव गासिबो जाथि गस्थिफोरखौ लानानै खामानि मावनो हायो, जि दोलोआ प्रत्येक ओनसोलाव समानै जौगानायनि खामानि मावनो ओंखारो, जि दोलोआव प्रत्येक जाथिनि समस्याफोरखौ समाधान खालामनो ओंखारो, बे जाथिखौनो, बे दलखौनो समर्थन खालामनो थाखाय दिनै बिटिसिनि 26था 27था जि जनगस्थि दङ, फिसा गिदिर जाथिफोर दङ, बिसोरो ज' जानानै समर्थन खालामनो ओंखारदों। बे हिसाबै बिपिएफनिफ्राय बा गुबुन गुबुन दोलनिफ्राय हाजार हाजार सापर्टारफ्रा इउपिपिएलखौ समर्थन होनो ओंखारदों। बे हाबाफारिया क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि जेरावबो जादों। दिनै आं बाहाय फैदों। इउपिपिएलाव जगदान जानायनि उनावहाय प्रथमबार मोनसे राजनितिक उद्देश्य लानानै बे जगदान कार्जहुसियाव आं बाहागो लाफैदों आरो बाहाय नुनो मोनदों नंमारगौयै जोंनि बे भैरबकुन्द समस्थिनि 1200 जननिफ्रायबो बारा आदिबासि, राजबंसि, नेपालि, बर', बिहारि बायदिसिना जाथिफोर दङ, मुस्लिम, बिसोरो दिनै जगदान खालामगोन। सार, बिजेपि हान्जाया जिथु हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदों, दाथ' जों नुदों जिथु एलायन्सआव दङ। दा फैगौ एपि बिसायख'थियाव खिन्थु बिथांमोना हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंबाय थादों। मोनफ्रोमबो दोलोआ इलेकसनाव देरहानानै देशखौ सासन खालामनायनि उद्देश्य लानानैनो राजनिति खालायो। दा बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय बिजेपियाबो सेस्था खालामदों, कंग्रेसआबो सेस्था खालामदों, इउपिपिएलआबो सेस्था खालामदों, बिजेपियाबो माबायाबो बिपिएफआबो सेस्था खालामदों। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दला गाव गावबा गावनि निजा मोनसे पलिसि मेनटेन खालामो। दा बिजेपिया हारसिं गेलेगोन होननानै आवाज होदों आरो बे खोथाखौ बिपिएफआबो होनदों, बे खोथाखौ इउपिपिएलआबो इनडाइरेक्टलि बुंदों, जोङो स्ट्रंखा, जुदि रावजोंबो एलायन्स जानायनि सम्भाबना गैयाबा जोंथ' राजनिति दल, जों हारसिं गेलेगोन, बाहाय जेबो फावसायनांगौ, माबा मोनसे दुरबल जानांगौनि खोथा गैया। कंग्रेसआबो बुंदों, जों हारसिङैनो गेलेजोबगोन, नंगौना नङा? खिन्थु सिङाव इतिहासखौ, बिटिसिनि जारिमिनखौ बयबो मिथिगौ। बिटिसिआव सोरबा राजनितिक दोलोआ जुदि हारसिङै गेलेदों, माब्लाबाबो देरहाबोफेराखै। बिपिएफआ 15 बोसोर सासन खालामदों, बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दङ। प्रथम 10 बोसोरा कंग्रेसजों एलायन्स खालामदों। कंग्रेसआ सासे सानैल' केन्डिडेट होदों, बाखियाव गासिबो बिपिएफनो समर्थन खालामजोबदों। गतिके एलायन्सआव बिजेपिया देरहादों, माबाया बिपिएफआ, आरो ओरैहाय माबाया इउपिपिएलआ जेननांदों। बेनि उनावहाय 5 बोसोराव बिजेपिजों एलायन्स जादों बिपिएफआ, सानै साथामल' केन्डिडेट होदों बिजेपिया, बाखियाव गासिबो बिपिएफखौ समर्थन खालामदों, ओंखायनो देरहादों। थांनाय 2020 सनाव इउपिपिएल आरो बिजेपिया बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव ज' जादों। सिट शेयारिं बा सिट ओरै ओरै डिक्लेयार खालामलायाखैब्लाबो सहाय सहजगिता खालामलायदों, थाखायै फैसायै। आरो बहुद समस्थियाव बिजेपिया केन्डिडेट होआखै बा इउपिपिएलआ केन्डिडेट होआखै, बिजेपि होनांदों। देरहाहोनायाव सिङाव बिस्रा एलायन्स दंखोमायोमोन, ओंखायनो देरहादों, ओंखायनो दा सासन खालामदों। ओंखायनो जाय दोलोआ सासन खालामनायनि उद्देश्यजों हसा हसियै एबार इलेकसनाव माबानो गेलेनो नागिरदों, बिस्रा सेकेन्ड लाइन अफ एक्सन दङ, पलिसि दङ। गथिखे बेखौ समाव मिथिगोन। आफादगिरिया बुंनाय बायदिब्ला, नोंथांनि बायदिब्ला बेयो नंखायसो? जुदि इउपिपिएलआ सासन खालामनो इलेकसन गेलेयो, इउपिपिएलआ सोरनिबा सहाय लाथारनांगोन। आं दहायनो बुंबाय, बेवहाय हारसिङै रावबो देरहाफेराखै। ना बिजेपिया देरहागोन, ना कंग्रेसआ देरहागोन, ना इउपिपिएलआ देरहागोन, ना बिपिएफआ देरहागोन जुदि हारसिं गेलेयो। नोंथाङाबो बाहागो लागोन नामा बिसायख'थियाव? डेफिनेटलि आं बाहागो लागोन। बिपि।